मा जागोन गोखै खालामनो गोखै खालामनो नोंथांमोनहाबो जाहायोबा लोगोफोर आंनि बे आर्ट एन्ड बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों मा बुंनो नोंथांमोन भिडिअखौ दहाय फुङावनो होगौमोन आङो माने आरो नोंथांमोननोबो फोरमायनाय जायाखै बहुत दिन जाबाय भिडिअ फैगोन फैया आरो भिडिअ लाबोगोन लाबोआ बेफोरबायदि बिराद बिदिनो दिना थांबाय मास मोनथाम मोनब्रैसो आरो गेजेर खन्द'आवबो लोमजाबाय आङो एकदम खरलेब खथेब जाजोबखायोमोन आङो दासो एसे जाना फुंफिनबाय आरो खावलायाबो एसे ओंखारफिनदों आरो होमब्लाबो मोनसे बाथ्रा दाबो बेमार जागासिनो नोंथांमोन नैबे खावलायाव एकदम हागोमा ओंखारनानै एकदम रायज्लायनोबो हाया मानोबो हाया जागासिनो दं होमब्लाबो नोंथांमोननो खोन्थानांगौ होननानै खोन्थानो फैबाय आङो आंनि बे आर्ट एन्ड बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों मा खालामो नोंथां बिराद सादों आरोना रायज्लायनोबो हाया मानोबो हाया होमब्लाबो रायज्लायथारबाय नोंथांमोनजों आरो कन्टेन्टआलाय दंमोन मटिभेसन कन्टेन्टसोमोन लाबोगोन गाबोन दा माने फुरा एडिटिं खालामजोबनो हायाखै नोंथांमोन बेखौनो बे भिडिअखौ सुंद'यैनो नोंथांमोननो खोन्थानो लाना फैदों आरो मा बुंबावनो ना माखासे बाथ्रायाथ' जोंनि बर' समाजावथ' गाज्रि जागासिनो नङा होमबा बिटिआरनि गेजेरावनो माबा बिटिआर जालायनानै दाबो माबा मानसि गावथार जालायनाय जाबाय थानाय बेफोरखौथ' जों मा मिथिबावनो नङा होमबा राजनितिनि खाहिनि ना होमब्लाबो मानसिफ्रा बेफोरबायदि गावथारलायनाय बुथारलायनाय खोनायोबा नोंथांमोना गिनाङा गावखौ मा होनो दाद लाखिनांगौ आरो मोनसे बाथ्रा गोबां मानसिफोरानो गोबां टेलेन्टजों गोबां बाथ्राजों नोंथांमोननो फोरमायबाय थादों माब्रै होनोब्ला मोनसे बाथ्राया बेनो सरखारखौ जोंसो भट होनानै देरहाहैयोलै लोगोफोर बा माखासे जोंनि बर' रायजो राजाफोर आरो जों पाब्लिकखौनो गावथारो बुथारो आरो जोंनि बर'नो जाखिनि नांगौ होननानै बिटिआर दाना फैनायावनो मोनसे डिमान्ड जादोंमोन नाथाय दा मा खालामदों आरो बिटिआरनि आन्दाराव बिटिसिनिफ्राय बिटिआर मोनलायनानै आरो मानसि गावथारनो मोनबावलायनायसो जाबाय आरो बेयाव मोनसे ना सुलेकसन खालामनो हायो जों बर'आ खौसे जानांगौ आरो बिनि थाखाय जास्टिस खालामनांगौ आरो बै समाव जों बड'लेण्डनि थाखाय जों तेजपुराव थांदोंमोन दा मा होनो बेखौ जास्टिस खालामनो थांदोंमोन दा जोङो ज'नो मोनफा डिस्ट्रिक्टनि ओंखारनानै थिग बेबायदि जोंनि बर' सासे थैब्ला बेफोरबायदिनो जास्टिस खालामनांगौ नाय गुबुन जाथिफ्रा माबायदि जास्टिस खालामो जोंनि बर'आ माबा सोरबा जाथाय मोनसे जादोंबा हामदोंलै थैदोंलै बिदि सानग्रा किसुमान दङ खिन्थु बेफोरबायदि नङा माबा मोनसे जाथाय जादोंबा बियो गेदेर गोलावनि मोनसे जाथायनिफ्राय मोनसे गिदिर गोलावनि हेंथानिफ्रायसो बेफोरबायदिया गाज्रि मानसिया सोमजियो नङा होमबा गाज्रि मानसिबो होनजायो बिसोरखौ जोंनि बर'नि दैदेनगिरि आरो जोंनि बर'खौनो फोसाबग्रा गोबां बायदि आदबजों जोंनि बर'खौ फोसाबनो थाखाय बयबो गोबां टेलेन्ट बाहायनानै मोनफा आदबजों गोबां मानसियानो पार्टियाव ओंखारदों नङा होमबा बिसोरखौबो जों गाज्रि होननो हाया बिसोरबो हारिनि थाखायसो नांदों नङा होमबा दा हारिनि थाखाय सासे मानसि जिउ गोमादों बे गाज्रिखा बे गावथारजाबाय बिदि होननानै दासान दिनै बै सरखारनि होनांगौखौ मोनैखायसो बेहाबो मोनसे प्रब्लेम थैनो गोनां जादों नङा होमबा जोंथ' मिथिखाया नङा होमबा राजनितिनि खोथा होमब्लाबो जों जा नुदों जा मिथिदों जों बेखौसो बुंदों नङा होमबा आरो जोंनि माखासे बर'फ्राबो बेफोरनि दा बेबायदि सासे बिटिआर मोनलायनाय सासे मानसि गावथारजालायनाय गोबां मानसिफोरनावनो कुइसन जादों जानांगौ मा दाबो जोंनि बिटिआर मोननानै दा आरो बड'लेण्ड मोनबाबो गावथारबावलायगोन नामा आरो बिटिआर मोननाबा आरो गावथार जाबावगोन जोंनि बर'फ्रा मा मानसि नङा नामा ओरैनो दाउसा मावग्रा माबा दाउसाफोर बादि अमाफोर बादि ओरैनो मोनबानो थाव आरो नैबेथ' आरो गिलु बालु खर' बुखावलायनाय नुखाबायलै आं सयथिबो बिराद दुखु मोनखादों आरो बिखायावबो थुफ्लंदों होनलायदों सयथिबो आरो आथिं बुफ्रुबावदों खोमा मोजाङै नुबावासै भिडिअखौ फेसबुकआवथ' होलाबायनो बे नुलागासिनो आंथ' जोबोद बोरैबा मोनदों आरो गोसोआव दुखुबो मोनदों आरो मानसि बेफोरबायदि इनायैनो बुथारथारदोंना बादि मोनदों आरो गोसोआव आरो मोनसे बाथ्रा इनकाउन्टार आरो गावलायनाय जादोंबा खेबसेनिबो थैखानाय जानांगौ माथो खर' दोलालायनाय बिदि गावनायावथ' बेफोरबायदि खर' दोलालाया खोमा दा बेखौ बुनाय बादिसो नुयोना खिन्थु बिनि मोनसे इनफरमेसन जाहैबाय सासे मानसि थैयोबा डाक्टारनाव लाङोना मोनसे माबा खालामनो बेफोरबायदि रिपर्टआव नायबासो मिथिसिगोन बेयो माजों थैनो दा बेखौ मा बुंनो सरखारनि खामानिया सरखारा मावदों जों पाब्लिकआथ' मा जों पाब्लिकनिफ्रायनो सरखारा जानो हायो ओंखायनो पाब्लिकआबो दाद जानांगौ आरो बेफोरबायदि सासेनि सासे थैबाय थायोबा जों बर'आ फावसायना दाथा आजिखालि आवगायनाय मुगा आवगायनांगौसो आरो बेफोरबायदि जाथाय जादोंबा दिनै सासेनि न'खरावबो आरो जाबावगोन आरो सासेनि न'खरावबो जाबावगोन होनबा नोंथांमोना मा खालामगोन बिदिनो साफा थैलांजोबगोन ओंखायनोथ' सासे थैनायावनो गासिबो जुक्ति जानानै बर'फ्रा जास्टिस खालामनांगौ आंना बेल'सो रावा नोंथांमोना मा साना ना आंखौ खल्था गरम सानो ना मा सानो नोंथांमोननि गोसोसो खिन्थु आं बिराद दुखु मोनदों खिन्थु बुंनानै लानो फैयासो सानदोंमोन आं होनबाबो बुंनांगौ बायद' जाबाय नोंथांमोन सागासिनो दङ नै हागोमायाबो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोन दोननाय जासिगोन माबा मोनसे गोरोन्थि जादों माखो निमाहा गोबां मानसियानो बुंनोसो हायाखै सरखारनि गेजेराव गोबां गिदिर बाथ्रा बुंबा गाबोन पुलिस लानानै हमनो फैलायलायो खिन्थु बे सरखारनि मानसिखौ जों पाब्लिकआसो खालामदों
नङा होमबा? आरो सरकारा बेफोरबायदि खालामोबा जों पाब्लिकआलाय मा खालामनो थाङा? खालामखायो दा। बेयाव सोरखौबा गोसो गुदुं खालामना होनायनि बाथ्रा नङा, बेयो मोनसे मोजांनि थाखायसो आं बुंदों। बेफोरबायदि सरकारानो गिदिर गोलाव, सरकारानो सानना हनाय मानसि, पार्लियामेन्टआव बेफोरबायदि खालामना होयोबा बयबो रागा जोंखागोन, नङा होमबा? मा बुंनो, बेखिनिखौनो बुंना दोननाय जाबाय। जोंबो बारा मिथिया बेफोर राजनितिकनि खामानिफोरखौ, नङा होमबा? होमब्लाबो जाखिनि सुंद' बुंना होबाय, नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। बाय बाय।